सासे बर' हारिनि मावथि हिसाबै थांनाय 1987 मायथाइनिफ्रायनो आं सासे फरायसा आफादनि मावथि हिसाबै आं सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। नाथाय सम सम बर'नि जि एकर्ड जाबाय दिनैहालागै मोनथाम एकर्ड जालांबाय। गिबियाव जाबाय BSc एकर्ड जाबाय, बेयावबो जों बाद गोलैबाय। बेनिफ्राय BTC एकर्ड जाबाय, बेयावबो जों बाद गोलैबाय। आरो दा थांनाय 2027 जानुवारियाव जिथु एकर्ड जाबाय, बे BTR एकर्ड जाबाय। बे BTR एकर्डआवबो जों लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बे सिमलुगुरि हालाम ओनसोला BTRनिफ्राय बाद गोलैबाय। बेखौनो जों लुबैयो, जों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जों 100% बाहागो लादोंमोन। जों सुप्रिमजोंबो सेक्रिफाइस खालामदोंमोन। बे आन्दलन खालामनाय समाव जोंनि न' बां, मानसि, धन सम्पति गासै खहा जादोंमोन, जायनि जाहोनाव दिनै जों दुखुथिया जाबाय। जोंनि बर' मानसिनि न' बां सावजानानै दिनै दुखुथिया जाबाय। जोंनि बे ओनसोलनिफ्राय फ्राय 17 जन मानसि मुंख्लं जालांनांगौ जाहैबाय, जायनि जाहोनाव दिनैसिम जोङो BTRनिफ्राय बाद गोलैनांगौ जाबाय। बेनि थाखायनो जों आर'ज गाबहरदों। बेनि थाखायनो जों BTR सरकारसिम जों खावलायहरनो नागिरदों जे जोंखौ जाहाथे जिखुनु प्रकारेबाबो जोंनि बे ओनसोलखौ BTRआव सोनांगौ। बेनि अनगायै जों हारसानि गेजेराव हारसाया जोंखौ फोथाया, हारसाया जोंखौ मोजां अननायजों लाया। बेनि थाखाय जों नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै खुलुमहरदों जाहाथे जों BTRआव जों हाबनो मोनो। फारसेथिं जोंहा फरायसा आफादखौबो जों खुलुमहरो। जोंनि बे न'खरावनो, जाय न'खराव दिनै नोंथांमोननि बाथ्राखौ सावरायदों, बे न'खरावनो बिथां मानगोनां दिपेन बर' साराबो फैदोंमोन, बिथां मानगोनां प्रमद बर' साराबो फैदोंमोन, बिथां मानगोनां लरेन्ज इस्लारि साराबो फैदोंमोन। दिनै जों एसे सुबिदा मोननानै नोंथांमोननिसिम जों हांख्रायहरनो लुबैबाय जाहाथे सारमोन, नोंथांमोना जेब्लाबो जोंखौ बावनो नाङा। जों सासे बर' फिसा हिसाबै, बर' सुबुं हिसाबै नोंथांमोनजोंनो जोंनि समफोरखौ बारहोनो लुबैथारदों। गतिके दिनै नोंथांमोनखौ जों बे आर'जनि गेजेरजों जाहाथे जों BTRआव हाबनो हायो, बेखौनो मिजिंथिनानै जों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। दा नोंथां, बे सिमलगुरि ओनसोलाव बर' रायजो राजाफ्रा बेसेबांसो दङ? आरो जोंनि बे सिमलगुरि ओनसोलाव गामि हिसाबै फ्राय 11-12 गामि दङ। दा बे 11-12 गामियाव खमसे खम हमना ला जोंनि जनसंख्याया जाहैगोन 10,000 जागोन। बे 10,000 मानसि जोंनि बर' मानसि दङ। गतिके बयबो BTRआव हाबजानायनि लुबैनानैनो दिनै नेबाय थादों। गतिके नोंथांमोना अननानै जोंखौ जाहाथे BTRआव सोना होयो। ओमफ्राय बेखौ बुंबानो जाहैबाय। मोनसे दुखुनि बाथ्रा बेनो, जोंनि बे ओनसोलाव बर' मिडियाम स्कुलबो खुलिजेनदोंमोन। फ्राय दिनैनिफ्राय हमना ला 40-42 बोसोरनि सिगाङाव बर' मिडियाम स्कुल दंमोन। LP दंमोन, ME दंमोन, इभेन हाइ स्कुलबो दंमोन। नाथाय बेफोरो दिनै लासै लासै जोबलांनायनि लामायाव। गतिके जों दा आसा खालामदों जोंनि बर' मिडियामखौ माबोरै जों फोथांफिननो हायो। नोंथांमोननि हेफाजाबाव, नोंथांमोननि सहाय सहजुगितायाव जाहाथे जों बर' मिडियामखौ आरो गायसनफिननो हायो, बेखौ जों आसा फारि हरनाय जादों। नोंथांमोननि ओनसोलाव जेबो आसाम सरकारनिफ्राय आसनिफोर फैया नामा? आसनि हिसाबै सरकारनि माखासे आसनि दङब्लाबो बिथांमोना जोंनि बर' जायगायाव नांगौ बायदियै आसनिखौ हरा। बिथांमोननि गोसोआथ' ओरैबाबो जोंनि बेरेखानो। गतिके जों जि मोननांगौ, जि मौलिक सुबिदाखौ मोननांगौ, बेफोरनिफ्राय जों बाद गोलैनांगौ जायो। जेरै मोननांगौ, जेरै जों सुबिदाखौ थिग बेबायदि मोननाय जाया। दा जोंनि स्कुलाव दा लेखाफोरखौबो बिथांमोना सम जुगार होया। लेखा गैयाबा जोंनि फरायसाया माबोरै फरायगोन? फरायनायनि असुबिदा जायो।
माने जिकुनु खेत्रआवनो आसाम सरकारनिफ्राय जों सुबिदाखौ नांगौ रखम मोननाय जाया आरो। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000 399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।